आं अन्थाइबारि जोंमा लाइब्रेरि आरो क्लाब बिथांमोनखौ गोसो सिंनिफ्राय हामलायथि होदों। मानो होनना बुङोब्ला बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय सासे बिर जोहोलाव डि जाब्रां NDBनिफ्राय बिथांनि गोसोखांथियाव बे जोलुर बादायलायनायखौ खुंदों नैबे अन्थाइबारिनि गेलेग्रा फोथाराव। आं बिनि थाखाय बिथांमोननो रोजा रोजा साबायखर जासिदों। आरो जोंनि बर' रायजो राजाफ्रा बेबायदि हारिनि थाखाय बावसोमनाय बिर जोहोलावजो बिथांमोनखौ जों बिदिनो सिबिनांगोन। बिथांमोननि जि हारिनि थाखाय बावसोमनानै गालांनाय बे बेसेनखौ जों अरायसम बेसेन होनांगोन। आरो बिथांमोना दिन्थिना गालांनाय जि लामा, बे लामाजों जों बयबो आवगायलांनांगोन। आं बेखौनो नैबे समाव बुङो। आरो जोंनि जोलुर एबा जायखिजाया गेलेनाय, बे गेलेनाय बिथिङा जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जौगाहोनो थाखाय माखासे स्कप दङ। जों बावैसो सिगां ISPL खुंबाय। बे ISPL खुंनायनि गेजेरजों आङो फोथायदों जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जि गामि गफायाव थानाय रायजो राजाफोर बिथांमोनाबो गेलेनायनि फारसे एसे सांग्रांथिखौ मोनदों एबा गेलेनो थाखाय एसे थुलुंगा मोनदों। मानो होननानै बुङोब्ला जोंनि गाहायै जोंनि जोलुर गेलेनाया जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिया मोनसे नेसनेल लेभेलसिम एबा हादोरनाङारिसिम सहैनायनि मोनसे लामाखौ मोनबाय। मानो होननानै बुङोब्ला बड'लेण्डनि जि जोलुर टीम, फुटबल टीम, बेखौ उरिष्यायाव I लीगनि जि टुर्नामेन्ट जाबाय थादों, बे टुर्नामेन्टआव मोनसे दिन्थिफुंनाय मेच गेलेनो थाखाय जोङो अलरेडि हांख्रायनायखौ मोनबाय। दा बे हिसाबै जोंनि गेलेगिरिफोरनि जि भबिष्यत एबा इयुन, बियो बिसेसकै फुटबलाव दायो जोङो जिथु नुदों बियो गोजों होननानै आं सानो। बिटिआरनि सा ओनसोल हिसाबै बे ओनसोलनिफ्राय गोबां लाइमोनफोर गेलेनाय बेलायावहाय गोबां लाइमोनफोर ओंखारो, गोरोंफोर ओंखारो, खिन्थु गोजौ माबासिम थांनो थाखाय लेभेलसिम थांनो थाखाय माखासे स्कपफोरखौ मोना। बिनि सायाव माबा मोनसे बेनो जोंनाव बिसेसकै ट्राइबेल हारि एबा जों बर'फोरनाव गासैबो गेलेनायखौ गेलेनो हानायनि जि हाथि एबा एबिलिटि, बेयो जोंनाव दङ। नाथाय जोङो स्कप आरो स्पेस जों बेखौ मोनैनि थाखाय जोंनि गेलेगिरिफ्रा गोजौसिम दावखोलांनो हाया। आरो बेखायनो जोङो ISPL बायदि मोनसे प्लेटफर्मखौ जोङो बानायदों। आरो फैबाय थानाय समाव जोंनियाव मोनसे सानखांथि दङ, सिन्था सारसा दङ जे नेसनेल गेमफोर बायदि जोंबो काउन्सिल टुर्नामेन्टजों बा काउन्सिल गेमजों खुंनो हायो नामा। आरो बे काउन्सिल गेमाव जोङो गासैबो इभेन्टखौ जोङो लाफानानै बे गेमखौ जों खुंनो हायो नामा, बेखौ जोङो नायबाय थादों। जोलुरल' नङा, बायदि बायदि गेलेनाय इभेन्टफोरखौबो जोङो खुंनो थाखाय सानबाय थानाय जादों। आरो बिदि खुंनायनि गेजेरजोंनो जोङो जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौ माखासे स्पेसाल स्कप बेखौ जोङो होनो नागिरदों। आरो बेखायनो जोङो बिटिआर सरकाराबो जोंनि स्पर्ट्सनि साब डिभिजनखौ जोङो अलरेडि जोङो इस्टाब्लिस खालामनायनि थाखाय जोङो इसिआव जोङो सिद्धान्त लाबाय जे मोनफ्रोमबो साब डिभिजनाव जोङो स्पर्ट्स साब डिभिजनेल अफिस थासिगोन। ओरैनो DSOल' जोङो थायो, DSO अफिसल'। नाथाय साब डिभिजनाव जोंहा स्पर्ट्सनि थायामोन। जों बेखौ थांनाय समाव जों इसिआव डिसिसन लादों आरो बेखौ जोङो थाबैनो मावफुंगोन। आरो बेखौ जुदि मावफुंनो हायोब्ला निस्सय सरकारजों गेलेगिरि एबा क्लाबफ्रा सोमोन्दोआ थोंजों जागोन आरो माखासे स्कप जों लानो हागोन होननानै आं सानो। थेंक इउ। अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिजों लोगोसे मार्टियार डि जाब्रां मेम'रियेल फुटबल ट्रफिनि खुंफुं आफादनि जानानै बयनिसिमबो गोजोननाय जासिबाय, बयखौबो खुलुमबाय। जोंहा दिनै ग्रेन्ड अपेनिं सेरेमनि आरो बे ग्रेन्ड अपेनिं सेरेमनिया जानानै सोलिगासिनो दङ। जोंनि जे मानगोनां आलासि, गाहाय आलासि महरै लेंहरदोंमोन मानगोनां स्पर्ट्सनि EM दावबायसा बर', बिथाङा जोंनि गेजेराव दंफैयो। आरो बेजों लोगोसे XNDB इउनाइटेड फरामनि गोबां सोद्रोमाफोर दंफैयो। आरो बेजों लोगोसे मार्टियार डि जाब्रांनि न'खरनि बिब'फोर, बिदाफोर, फंबायफोर आरो फिसौफोर दंफैयो। बेजों लोगोसे गोबां जोंनि गेजेराव माननि आलासिफोर नुजाफैदों। बिथांमोननि नुजाफैनायजों जोंनि दिनैनि हाबाफारिया जोबोद मोजाङैनो दाहालागि गेजेर नांबाय सोलिनानै। आरो बेजों लोगोसे जोंनि गेजेराव गोबां जाय रिंगु दामसाफोरखौ जों लिंहरदोंमोन, हांख्रायहरदोंमोन प्रग्रामखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय, बिथांमोना नुजाफैनानै जोंनि गेजेराव गोबां मेहेरगोनाङै बे प्रग्रामखौ खुंफुंनायाव हेफाजाब खालामबाय। बेनिखायनो बयखौबो हामबाय होदों। दिनैनि हाबाफारियाव जायफोरा नुजाफैबाय बिथांमोननि बिहोमाखौ जों अरायसम गोसोआव लागोन, जों बावनाय नङा। आरो उननि समफ्राव बेबायदि गोबां हाबाफारिफोर
खुङोब्ला बिथांमोनखौ फैबावगोन होननानै जों आसा खालामदों। दिनैनि हाबाफारियाव गिबिसिन गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लादों GBFC बाजुगाव गसाइगावनिफ्राय आरो बेजों लोगोसे खोरोमदाव स्पर्ट्स क्लाब धालिगाव बिथांमोना बाहागो लादों। दा खेलाया सोलिगासिनो दङ, हाफ टाइम बारलांबाय। दानिया जोङो दिनैनिफ्राय आरम्भ जानानै गाबोननिफ्राय सोलिलांबाय थागोन खेलाया सोलिनानै 16 नभेम्बराव जोबथा जाहैगोन। फाइनाल खेला 16 नभेम्बराव जोबथा जाहैगोन आरो बे फाइनाल खेलनि देरहागिरिया 60,000 रां आरो जेननाया 30,000 रां ट्रफिजों लोगोसे मोनगोन। बेजों लोगोसे दङ बेस्ट प्लेयारनि मोनसे ट्रफि दङ, बेखौबो गथायनाय जागोन। बेजों लोगोसे 15 नभेम्बराव वमेन फुटबल कम्पिटिसन एक्जिबिसन बे दङ। बे वमेन फुटबल कम्पिटिसनाव बाहागो लागोन माजबाद हेल्थ क्लाब वमेन फुटबल टीम आरो बेजों लोगोसे क'क्राझार साइ फुटबल टीम वमेन टीम बिथांमोना बे बादायलायनायाव बाहागो लागोन। बेनिखायनो दोलै नोगोरै साफ्रोमबो स्पर्ट्सखौ मोजां मोनग्रा आरो जोलुर जोनाय बादायलायनायखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम खावलायहरनाय, बयबो जेन बै 15 थारिखआव जानो गोनां वमेन फुटबल कम्पिटिसन आरो बे कम्पिटिसनाव नुजाफैनो थाखाय बयखौबो खावलायहरनाय जाबाय। लोगोसे फाइनालावबो दोलै नोगोरै फैनानै बे हाबाफारिखौ जाफुंहोनो खावलायनाय जाबाय।